जोङो दा सिनायथि लालायनाय हाबाफारिखौ आवगायनाय बायदियैनो साफा साफा सिनायथि लालायलांसै। गिबियावनो जोंनि जौसाङाव जिरायनाय मानगोनां आलासि बिथांमोननिफ्राय फारि फारियैहाय लालांसै, उनावहाय बयनिफ्रायबो लालायनाय जागोन। आंनि नामा धरसन ब्रह्म। आं बेयाव खारिगावआव थायो आरो आसामाव आंनिया बर' माहारि बाबा दिनै बम्बेआव आं 15 बोसोर जाबाय। ONGC आं साख्रि मावो, चिफ मेनेजार मेट्र'पलिटन। आंहा 2 गथ' दं, हौवासा 2बो। सासे गेदेरा इन्जिनियारिं फरायगासिनो दङ देग्लाय आरो उन्दैया क्लास 10आव आरो हिन्जावआ बिदिनो आंनि वाइफआ गेजेर दङ आरो कमला ब्रह्म। सारनिसिम गोजोननाय थाबाय। आंनि मुङा गलेन्द्र मुसाहारि। आं हिन्दुस्तान पेट्रलियाम कर्परेसनाव खामानि मावो, चिफ मेनेजार। आंनि बिसि अरुन्धति मुसाहारिया उनाव दङ। बिथाङा सिगांनि दानि एक्जिस्टिं एक्जिकिउटिभ कमिटिनि सासे मेम्बार। आंनि न'आ दरं डिस्ट्रिक्टनि हरिसिंगा होननाय जायगानि। जाबाय रन्जित नार्जारि। आसामनि कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि दिपु टाउनाव। बेवहाय थायो आं बेंक अफ बर'दा। बेंक अफ बर'दानि सेन्ट्रेल अफिस होनना बुङो जोंना BKC, बर'दा कर्परेट सेन्टार। बेवहाय थानाय बेंक अफ बर'दानि सेन्ट्रेल अफिसाव मावो। बेवहाय फैनाया बारा बावाखै, 1.5 बोसोर जाबाय आरो। थानाया दा बेवहाय थायो आं बासि सानपारा सेक्टर 1आव थायो आरो। आंथ' सानाखैमोन मुम्बाइआव इसेबां बर' मानसि दं होननानै। ओमफ्राय दिनै जोबोद खुसि मोनबाय माथो इसेबां बर' मानसि दं होननानै। दा आं बारा बुंनो गोनां दंबायो आरो गाबोननिफ्राय हेपि निउ इयार जासिगोन 2018नि। बयखौबो हेपि निउ इयारनि उइस खालामबाय आं। गाबोननिफ्राय हेपि निउ इयार, बयहाबो मोजां जाथों। गोजोनबाय। सारनिसिमबो गोजोननाय थाबाय। Hi, good afternoon everyone. My name is Prakash Desmondre. I am from Guwahati, and I am more assisted I am new here. So like I'm sorry to say this, but I would like to happy new year to all of you, 2018, and I hope that the new year will bring peace and prosperity to all of you. And presently I'm working as a manager in Indian Bank in Bilepalli branch. And any one of you, if you need any requirement of any banking solutions, if you need, then please you can come to me, and I'm there in Bilepalli branch, and you are always welcome for it. And I'm from Guwahati, and I'm staying in Mumbai, in Lokhandwala. All right, but it's really nice to see all of you, and we're staying far away from our home, but it's like a family, so we're celebrating the new year here. So it's really nice to see all of you. And thanks. बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। आंनि मुङा नियन मुसाहारि। आङो क'क्राझारनिफ्राय साहा फारसे पाटगाव होननाय जायगायाव आंनि गामिया। बेवहाय दहाय फुङाव आं लोगो मोन्दों, खुरमाफोरबो दङ बेवहाय। रायज्लायनानै खुरमा खोथाजोंथ' गोबां थानो हागौ। आङो टाटा इन्सटिटिउटआव मास्टार डिग्री फरायगासिनो दङ। आंनि सिनायथिया बेखिनियानो। गोजोन्थों। खुलुमबाय। आंनि मुङा तुनिल दैमारि। आङो दासान्दि इन्डियान बेंकआव मेनेजार हिसाबै खामानि मावगासिनो दं। आङो लखनमाला आन्दिरियाव थायो। आंनि अरिजिनेल न'आ थेलामारा तेजपुरावहा सुनिलपुरावहाय। बेनि गेजेरजों गोदान बोसोर 2018 मायथाइनि बयनिसिमबो हेपि निउ इयार जासिबाय। थेंक इउ। साफ्रोमबो आलासि बिथांमोननिसिम गोजोननाय जासिबाय। दानिया ग्रेटार मुम्बाइ बर' कचारि एस'सिएशना दखरसे मुम्बाइआवल' नङा, मुम्बाइनि खाथि खाला सोरगिदिं
जेसेबांसिम जों थांलाय फैलाय खालामनो हायो सौहायो एसेबांसिम जों जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ साफ्रोमखौबो बुथुमनो नाजादों बिनि थाखायनो जोंहा जायगायाबो एरनायनिफ्राय एरगासिनो दङ आरो जायगाजों लोगोसे जोंनि सोद्रोमानि अनजिमायाबो बारानिफ्राय बारा जागासिनो दङ बेनिखायनो बेथ' जोंनि गोजोननायनि बाथ्रा जे जोंहा बारानिफ्राय बारा सोद्रोमा एरगासिनो दङ बेजों लोगोसेनो सोद्रोमाया बारा जानाय आरो जायगाया गुवारनिफ्राय गुवार जानायाव जों जेब्लाबो सहैस्लाबबाय थायैलाय जायगा लायै लायैहाय दखरफा जोङो साब कमिटि दानानै होनाय जादों दा जोंहा गासै 9 साब कमिटि दानानै होजानाय जाबाय दासिमावहाय बिनि थाखायनो आङो मोनफा साब कमिटिनि नाम बुंनि बेयावहाय जायफोर बिथांमोनहा साब कमिटिनि सिङाव गोग्लैयो बिथांमोनहा खेबसे गसंनानै सिनायथि लायोब्ला गोजोननाय थागोन गिबियावनो दङ जोंहा फानबेल साब कमिटि फानबेल साब कमिटिनिफ्राय सफैनाय नुजाफैनाय बिथांमोनखौहाय गसंनानै जयैहायनो सिनायथि लायोब्ला गोजोननाय थागौ बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय बिथांमोनहा फानबेल साब कमिटिनिफ्राय दा बेयाव नुनायखिनिल' नङा बिनि अनगायैबो दङ माखासे गेलेनायावबो थानो हागौ उनावहाय जों आरो लोगो मोनबावगोन नैथियाव दङ उरान JNPT साब कमिटि उरान JNPT साब कमिटिनिफ्राय जायफोर बिथांमोनहा नुजाफैनो हादों बिथांमोनखौहाय जयै गसंनानै सिनायथि लायोब्ला गोजोननाय थागौ बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय बिथांमोनखौ दा नुनायाव एसेल' नुदों आंनि आन्दासाव बेसेबांल' नङा बबेथिंबा हागोमाबाय जानांगौ उनावहाय जों बिथांमोनखौबो जयै खेबसेबाव नुफिनगोनखौ आं मिजिंथिदों बिनि उनावहाय जोंहा दङ 3थि नाम्बारावहाय थालुजा साब कमिटि थालुजा साब कमिटिनिफ्राय नुजाफैनाय बिथांमोनखौबो जयैहाय गसंनानै खेबसे सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय थालुजा साब कमिटिनिफ्राय इसेबां बुरजा खेबसे नुनानै एक्साइटमेन्टआ एसे बारा जालायबाय आंना बुंनो मा खालामनो गोनो गोथोसो मोनलायदों आं जिखिजाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनैसिम जेसेबां जों जथुमनाय सावरायलायनाय जादों एसेबांसिम आङो थालुजा साब कमिटिनि मानसिफोरखौनो बांसिनैनो नुगासिनो दंखायो बिनि थाखायनो जोङो माखासे समनि सिगां आं बर' मुंनि जा सावथुन बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौबो थालुजायावनो लानाय जादोंमोन मानो होनोबा बांसिन सुबुंफ्रानो बेयावनो दङबा बांसिन सुबुंफ्रानो नायनो खाबु मोननाय जादों बे थांखिखौ लानानैहाय जोङो आं बर' सावथुनखौ दिन्थिफुंनाया थालुजायाव लानाय जादोंमोन दानिया 4थि नाम्बाराव दङ आन्धेरि साब कमिटि आन्धेरि साब कमिटिनिफ्राय नुजाफैनाय बिथांमोनखौबो जयै गसंनानै सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम बिथांमोननिफ्रायबो दिनै खोब बुरजा नुजाफैनो हायाखै उनावहाय बिनिफ्राय बांसिन सोद्रोमाफोर सफैगोन नुजाफैगोन जोंनि गेजेराव जोंजों बाहागो लाफैफागोन जों बेखौ मिजिंथिनाय जाबाय बिनि उनावहाय दङ 5थि नाम्बारावहाय वासि आरो सानफारा मोननै जायगाजोंहाय ज' लगायनानैहाय मोनसे साब कमिटि दानाय जादों वासि प्लास सानफारा साब कमिटि वासि सानफारा कमिटिनिफ्राय नुजाफैनाय बिथांमोनखौ सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम बिथांमोननिफ्रायबो एसे गोबाङैनो नुजाफैनो हादों दिनै इयुननि हाबाफारिफोराव आरोबाव बांसिनै नुजाफैनो हाबावगोन बेखौ जोङो मिजिंथिदों बिनिफ्राय जोबथारनायाव 6थि नाम्बाराव दङ घाटकपार साब कमिटि घाटकपार साब कमिटिनिफ्राय नुजाफैनाय बिथांमोनखौबो गसंनानै जयैहाय सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय घाटकपार साब कमिटि घाटकपार ताने जयैहाय घाटकपार साब कमिटिनिफ्राय जोङो सासे सानैसोल' जोंनि गेजेराव नुनो हादों दा जेखिजाया इयुननि हाबाफारिफ्रावहाय जोङो गोबांसिनै लोगो मोनलायगोन सिनायथिलायनो हागोन बेखौ मिजिंथिनाय जाबाय जोंहा अफिसियेलि दाजानाय साब कमिटिया बे 9 जाबाय पानबेल उरान JNPT थालुजा आन्धेरि वासि आरो सानफारा घाटकपार बे 9 साब कमिटिनि अनगायैहाय सेन्ट्रेल मुम्बाइआव थानाय
माखासे सुबुंफोरा बे मोनसेबो साब कमिटियाव गोग्लैया बिनि अनगायैबो जोंहा मोनसे साब कमिटि नङा अफिसियेलि अब्लाबो बिथांमोनखौ जोङो मोनसे साब कमिटि हिसाबैनो इनभाइटेसन खालामनायानो जा बिसोरनिफ्राय माबा मोनसे पारफरमेन्स एक्सपेक्टेसन जों जाफोर लाखियो बे हिसाबै मोनसे खोब इम्पर्टेन्ट साब कमिटि बे जाहैबाय टाटा इन्स्टिटिउट अफ ससियेल साइन्सेस गुसुङैहाय टिस टाटा इन्स्टिटिउट अफ ससियेल साइन्सेस साव बेसिकेलि बिथांमोनहा फरायनो थाफैयो गासैबो फरायसाफोरानो जायो बेनिखायनो टिसनि फरायसा बिथांमोनखौबो जयैहाय गसंनानै खेबसे सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय बिनिफ्राय दा जोङो साबा सयजनसोल' जोंनि गेजेरावहाय सफैनो हादों दिनै अब्लाबो बिथांमोनहाबो खोब एसेल' नङा बेसेबांल' नङा माखासेया क्रिसमासनि थाखाय न'आवहाय थांनानै दंहैयो सोरबाया गोदान बोसोर फालिनो न'आवनो थांनानै दंहैयो बिनि थाखायनो जायफोर साब्रै साबासो इन्स्टिटिउटआव खालामदों बिथांमोनहाल' दिनै जोंनि सिगाङाव जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों जों मिजिंथियो इयुननि हाबाफारिफ्राव जों बिथांमोननिफ्रायबो गोबांसिन सोद्रोमाफोरखौ जोंनि गेजेरावहाय लोगो मोनो खौरां मोननाय बायदिब्ला पुने नोगोरनिफ्रायबो जोंनि गेजेरावहाय माखासे सोद्रोमाफोर सफैदों होननानै जों खौरां मोननाय जादों बेनिखायनो बिथांमोनखौबो जयैहाय गसंनानै सिनायथि लायोब्ला गोजोननाय थागौ पुनेनिफ्राय नुजाथिफैनाय बिथांमोननिसिम इसेबां गोजाननिफ्राय जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बिथांमोनखौ बिनि थाखाय साबायखर जासिनाय जाबाय इयुननि हाबाफारिफ्राव जोङो बिनिफ्राय बांसिन सोद्रोमाफोर लोगो मोनबावगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय दा जेसेबां आङो साब कमिटिफोरनि मुं रायखांबाय बेयावहाय गोग्लैयै माखासे सुबुंफोर सोद्रोमाफोर दङ जोंहा ओरैहाय CSTनि माखासे आलासिफोर दङ ओरैहाय भाइखुला बेनिफ्राय बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायावबो माखासे बर'फोर दङ बिथांमोनहाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों बिथांमोनखौहाय जोङो मोनसेबो साब कमिटियावहाय लाफाथावा सानथावा जायो साब कमिटियाव लाफाजायै माखासे जायफोर सोद्रोमा बिथांमोन दङ बिथांमोनखौहाय जयैहाय गसंनानै सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय बिनि गेजेराव आंबो सासे बिथांमोननिसिमबो गोजोननाय थाबाय बे एक्चुअलि सेन्ट्रेल मुम्बाइनिफ्राय जोंहा साब कमिटि बिदि दाजानाय जायाखै बिनि थाखायनो बिथांमोनखौहाय साब कमिटि मुं लानानैहाय सिनायथि होनो हानाय जायाखै इयुनावहाय जानो हागौ बेफोरनिबो माबा मोनसे लामा ओंखारगोन जोंनि गेजेरावहाय जोंनि बे साब कमिटि जेसेबांखिनि दा थुनलाइ राजाया खिथाबाय हयथ' बहुतानो गावखौनो हयथ' साननो हागौ आं बबे कमिटियाव गोग्लैगोन बा सोरनि आन्दाराव थागोन बेखौ नोंथांमोना गाव गावनो थांनानै गावनो इन्ट्रडिउस खालामनानै साब कमिटियाव गावनि नामखौ रेजिस्टार खालामनांगौ मानोना बहुत मानसियानो हयथ' मिथिया आं बबे कमिटियाव गोग्लैगोन बा सोरनि आन्दाराव गोग्लैगोन बेखौहाय नोंथांमोना गावनो डिसाइड खालामनानै हयथ' सब जेसेबांखिनि दा बेयाव नुजाफैनायनि बहुतानो हयथ' बबेबा नयन्थ' बबेबा साब कमिटिनि आन्दाराव गोग्लैगोन हयथ' साब्रै साबा रिप्रेजेन्टेटिभफोरनि नामफोरखौ जों उनाव एनाउन्स खालामगोन बिथांमोनखौ लोगो हमनानै गावखौनो इन्ट्रडिउस खालामनानै गावखौनो रेजिस्टार खालामनानै लानांगौ बिनि थाखाय खावलायनाय जाबाय